दालि थाव रानना होदों। मेघाराम मुसाहारि आरो बिथांनि बिसि मुस्रिमा आबिलि मुसाहारि गरिब नखरनो दान होदों। गरिब नखरफोरा माइरं दालि थाव बायदि मोनना जोबोर गोजोननाय फोरमायदों। जोंहा दिनै नखरनि जों सानै बिसि फिसायजों जों जिखिनि जोंनिफ्राय हायो बेखौ जोङो गोरिब गुन्द्रानो जों सहाय होदों। जोंनि आरजिनायनिफ्राय जों जाखिनि हानाय बायदि एसे माइरं एसे दालि एसे जि हायो जों दिनै गोरिब गुन्द्राफोरनो खामला हाजिरा मावनानै जानाय दिनै बिसोरो लकडाउननि समाव जोबोर उसुबिदायाव गोलैनानै दङ। बिसोरनो जोङो जोंनिफ्राय एसेबाबो अनसुंथाइ होनो हानानै बिसोरनि गोसोआव गोजोननायखौ नुनानै जोंबो जोबोर गोजोननाय मोन्दों। दिनै जोङो बे सालबारि साब डिभिजननि सिङाव सिमलागुरि गामिनि आं मेघाराम मुसाहारि आरो आंनि बिसि आबिलि मुसाहारि जों सानैजों आसाम सरकारनि रांखान्थि बिफाननि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मानि खावलायनाय बायदियै बा बिथांनि खावलायनायखौ जोङो मान होनानै जों दिनै साखरियालाफोरखौ न'खरसे न'खरनै बा जि हागौ न'खरब्रै न'खरबानि सायाव जि हागौ खाथिनि बा न'खर खाथिनि बा गामिनि गोरिबफोरनो जि अनसुंथाइ होनो खावलायदोंमोन बे बिथांनि खावलायनायखौ जों मान होनानै जों दिनै बेहाय जि न'खरनो जों अनसुंथाइ होनो होननानै जों फैदों आरो जों दायो बे अनसुंथाइखौ जोङो न'खर न'खर गरिब बिथांमोननो जोङो राननानै होदों जाहाथे दिनै सारा बुहुमावनो कर'ना भाइरासनि गोहोम गोग्लैनानै जिथु जोंनि गभर्नमेन्ट अफ इन्डियाया लकडाउन होदो बे लकडाउनाव माखासे सुबुङा जानो उसुबिदा जादों खामानि मावनो मोनाखै बायदिसिना मुवा बेसाद फाननो मोनाखै बेहाय बिथांमोना माखासे उसुबिदायाव गोग्लैनाय बायदियै बिथांमोननो जोङो एसे जानाय लोंनाय माइरं दालि थाव संख्रि साबोन बेफोरखौ जों एसे बिथांमोननो जोङो होदों जाहाथे बिनिफ्राय जाहाथे बिथांमोना एसे मदद मोनो आरो बे लकडाउनाव लकडाउनखौ बिथांमोना जाहाथे मोजाङै फालिलांनो हायो आरो बेनि गेजेरजों गासै आसामनि रायजो राजा बिथांमोनखौबो आं खावलायनो नागिरदों जाहाथे बे लकडाउनखौ बा सरकारनि नेमखान्थिखौ जों जाहाथे मोजाङै मानिनानै सोलियो आरो जोङो जिथु ससियेल डिसटेन्स सुबुंनि गोजान गोजान थानाय बेखौबो जोङो जाहाथे मानिनानै सोलियो आरो जोङो बेखिनि सानखौ जोङो न' सिङावनो थानानै बा न'आवनो थानानै बाहेरायाव ओंखारजासे जोङो जाहाथे जोंखौ रैखा खालामनायजों लोगोसे गावखौ रैखा खालामनायजों लोगोसे आसामनि गासै भारतनि आरो बुहुमनि गासै मानसिफोरखौबो जों जाहाथे रैखाथि होनो हायो बेखौनो आं बे SMS निउसनि गेजेरजों आं गासैबो रायजो राजाफोरखौ खावलायबाय। दिनै सिमलागुरि थोरिबारि गामिनि मुस्रि मेघाराम मुसाहारि आरो बिथांनि बिसि आबिलि मुसाहारिया दिनै आसाम सरकारनि खावलायनाय बायदिहाय कर'ना भाइरासाव लकडाउन होनायाव गासै सुबुङा जेबो मावनो हाया दांनो हाया बाजार खालामनो हाया थिग बेफोरबायदि बिथिङाव सरकारनि खावलायनाय बायदिहाय बिथांमोनहा दिनै गोरिब गुन्द्रानो 10 न'खरसोनो बिथांमोनहा अनसुंथाइ होदों जाहाथे बे मेघाराम मुसाहारि आरो आबिलि मुसाहारिया जिबायदिहाय गोरिब गुन्द्रानो अनसुंथाइ होदों थिग बेफोरबायदिनो जोंनि गासै रायजोनि बिथांमोनहा माबाफोर साख्रि मावनाय बिथांमोनहा जाहाथे बेफोरबायदिनो मेघाराम मुसाहारि बा आबिलि मुसाहारि बायदिनो अनसुंथाइ होयोबा बे लकडाउनखौ मोजाङै मोजां फालिलांनो हागोन होननानै आं सानो आरो। फरेस्ट इनफटेक फै नोंथांमोना जोंनि गलायाव बेयावहाय लेपटप डेस्कटप प्रिन्टार स्केनार खम बेसेनावनो मोनो आरो बेयावहाय कम्पिउटार फाहामनाय जायो। ইয়াতে আপোনাৰ কম্পিউটাৰ লেপটপ ডেস্কটপ প্ৰিণ্টাৰ আপোনাৰ কম্পিউটাৰৰ যদি কিবা প্ৰব্লেম হয় আপোনাৰ সলভ হ'ব। এই দোকানখনৰ যোগেদি আমাৰ ৰাইজৰ বহু সুবিধা হ'ব গুৱাহাটীলৈ যাব নালাগে। আপোনালোকৰ যদি কিবা লেপটপ বা কম্পিউটাৰ প্ৰব্লেম হয় প্ৰিণ্টাৰ প্ৰব্লেম হয় আপোনালোকে ইয়াতে আনক ইয়াতে আপোনালোকৰ প্ৰব্লেম সলভ হ'ব আৰু যিকোনো বস্তু আপুনি কম দামতে পাব পাৰিব। গড়েশ্বৰ বাক্সা
Sharonia Plaza, opposite UCO Bank, Koresor.